एक्ट्रेस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारी बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअखौ आं लानानै फैदों। जेन नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय आथिखालनि जुगाव बिथांखौ बयबो सिनायै मानसियानो गैया। बिथां मानिनां फावखुंग्रि गेमस्रि दैमारी बिथांनि मोनसे गोनां आपडेट भिडिअ लानानै फैदों आं लोगोफोर। बिथाङा साननैसो बावैनि सिगाङावहाय कार्बि आंलंआव मोनसे प्रग्रामहाय खालामनो थांदोंमोन जाहैदों आरोना लोगोफोर। थ' बेयावहाय बिथांनि गारिखौहाय बायदि बायदि रोखोमनि खालामना हरदों बेफोरबायदि जाथायखौ लानानै बुंदों। थ' दिनैनि दिनावहाय कार्बि आंलंनि सासे ब्रादारा बिथां गेमस्रि दैमारीखौ लानानै मा थांखिनानै बाथ्रा बुंखो आरो मा खेंफोरथि होलांखो बिथांमोननि बागै बिथाङा दिनैनि दिनावहाय फारिना एक्ट्रेस बेखौ थांखिनानै बिथाङा नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ खेंफोरथि होलांदो। थ' नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। एक्ट्रेस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारी बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों। जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों। स्क्रेच खालामदों थिगानो दं, सोर खालामदों? ना गासिबो कार्बि आंलंनि मानसिफ्रानो नोंथांनि गारिखौ स्क्रेच खालामनानै हरबाय नामा? जायनि जाहोनाव नोङो गासैबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने फानदों, माने गारि स्क्रेच खालामग्रा होननानै नोंथाङा बुंदों। बेथ' नोंथांना मोजां जायाखैना? मा हिसाबै बुंनो हाखो नों कार्बि आंलंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि? सोरबा खालामदों, नोंथाङा सासे सानैखौ थांखिनानै बुंजायो। डाइरेक्ट बेफोरबायदि कार्बि आंलंनि बर' होननानै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो हाया। एक नाम्बार गोरोन्थि। बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरनिसिम। बेखौ हले आं डाइरेक्ट होनखायो। आरो नोंथाङा बुंदों एथ' हिंसा खालामो नामा? नोंथांखौ कार्बि आंलंआव रावबो हिंसा खालामग्रा गैया। आरो कार्बि आंलंनि मानसिफ्रा बेफोरबायदि हिंसा हिंसि थाया आरो खालामा। बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै लानाया गाहाम। आरो मोनसे खोथा, बिथाङा मा बुंदों? माइन्ड गैयै, ब्रेन गैयै, खर'आव गोबोरखि गोजा। आरे खर'आव गोबोरखि गोजाब्ला, ब्रेन गैयैब्ला, माइन्ड गैयैब्ला नोंथाङा कार्बि आंलंआव दखान होफैदों। नोंथांनि दखानाव थांनानै नोंथांखौ इसिबां मोजां आब' आब' होननानै सनमान लादों, मान होदों। नोंथांजों फट' खेबजादों, सेलफि लाजादों, नोंथांजों भिडिअ बानायजाबदों। माइन्ड गैयाब्ला, ब्रेन गैयाब्ला नोंथांखौ बोरै इसिबां मोजां आब' होननानै रेसपेक्ट होखो? ब्रेन गैयाब्ला नोंथांजों माबोरैहाय एथ' मोजां रायज्लायनानै नोंथांजों सेलफि लाजाखो? नोंथाङा दिनै बेखौनो माने जाय मानसिफ्रा नोंथांखौ इसिबां मोजां रेसपेक्ट होदों, मान सनमान होदों, बैफोरनि मान सनमानखौ नों दिनै जाबाय। कार्बि आंलंनि मान सनमानखौ नों जाबाय, जेनेबा जानाय बादियानो जाबाय। जायनि जाहोनाव नोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ बखिलांबाय इसिबां मानि। नों इसेबो सानाखिसै जे आंखौ इसिबां मान सनमान होदों, सासे सानैया खालामबाय हिसाबै नोङो एसे नैबेहाय साननांगौमोन ना? दा माइन्ड गैया होननानै सोरखौ बुंखो? नोंनावसो माइन्ड गैया, दा नोंनावसो ब्रेन गैया। जायनि जाहोनाव नोङो एसे फिसा खोथाखौनो इसिबां गिदिर इस्यु खालामदों, ससियेल मिडियायाव हगारदों। बेनि थाखाय नोंथाङा इसिबां मानि बेफोरबायदि गिदिर इस्यु खालामनाङामोन। जायनि जाहोनाव नोंथांनि गारिया स्क्रेच जादों। थिगानो दं। आरो लास्टआव मा बुंदों? लास्टआव मा बुंदों नोंथाङा सोंनायाव? साला गथ' मानसिफ्रासो खालामदोंमोन। आरे गथ' मानसिफोर खालामनायानो नोंथांनाव एसेबां गिदिर दाय जाबाय नामा? बे गथ' मानसिफोरा मा बुजिनो? गथ' मानसिफ्रा मा बुजिनो? बिसोर जेखौ मोनो बेखौनो खालामगोन ना। आरो नोंथांनि गारिनि इसेबां गाहायावसो जादों आरो बे खामानिखौ गथ' मानसिफ्रासो खालामगोन। दिनै नोंथाङा इसेबां मानि गथ' मानसिफोरखौ इसेबां माने गिदिर गिदिर बाथ्रा, जाय बाथ्राया ननसेन्स होनजायो। नोंथांनि बुंनाय गासिबो बाथ्राफोरखौ आं दा ननसेन्स होनगोन। ननसेन्स। नोंथाङा ननसेन्स। जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हादों।
मिस गेमस्रि दैमारि। आरो मा बुंदों लास्टआव, मोजां गियान होनो रोङै बिमा बिफानि गथ'फ्रानो बेफोरबायदि जायो। कारेक्ट, खोथाया कारेक्ट। नोंखौनो नोंनि बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनानै मोजां खाङाखै, जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि जाला माला खोथा बुंग्रा जादों। नोंनि नोमा नोम्फायाबो नोंथांखौ मोजां गियान होनानै खांनायमोनब्ला नों दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। बुजिबायना? कारेक्ट खोथाखौनो बुंदों नोङो। बिमा बिफाया मोजां गियान होनानै गथ'खौ फोरोङोब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन। नोंसिनि नोमा नोम्फायानो बेफोरबायदि नोंखौ मोजां गियान होनानै खांनो रोङाखै, जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि खोथा बुंलाबायग्रा जादों। इउसलेस, माइन्डलेस नोंनो। स' लोगोफोर, भिडिअ बेखिनियानो। आं जोबोद रागा जोंदों दै। बेफोरबायदि जाला माला बुंलाबायनाङा। सासे सानैनि थाखाय फुरा डिस्ट्रिक्ट एबा जिल्लानि मानसिफोरखौ बेफोरबायदि बुंलाबायनाया खिन्थु जोबोद गाज्रि जादों। निमाहा बिनांगौ गेमस्रि दैमारि।